फाइडिंग के फ्रेंड्सों सुंतावुं नालायनाय फ्रेंड्सों सिनी जरा कॉलेजो एडमिशन नेरंनि बागै ओ नोटिस जरा फर्स्ट मेरिट लिस्ट नंखरै एडमिशन पाइका बा आबुनि डेट तो पाइथांका के जरा एडमिशन मारा गेरंनि बागै अबो कायसा बा एडमिशन पाइफानो निजिनि पसंद जागाओ एडमिशन मांगयानि बागै बरंनि बागैबो ओ नोटिस खलायो इंगे सेकेंड मेरिट लिस्ट नि बागै एप्लाई खालामनायनि बागै इंका ओ नोटिस इंगे फाइनालाइजेशन सिनी हायर एजुकेशन नि वेबसाइट थांगा सोंनाय नोटिस बिनि आर फरेसन और ताम बरक नोटिस गाइडलाइन देखा अबो जरा सेकेंड राउंड सबमिशन खालामनायनि बागै जे एप्लीकेशन सबमिशन खालामनायनि बागै डेट देखा ओ जागाओ 7 अक्टोबर निसिम 3 निसिम 10 अक्टोबर हरनि 12 जरा इंगाय जरा कॉलेज बो कोर्स वैकेंसी बा सीट दंख आबुनि साखलायजांनाय बरक बो कॉलेज बुसुक सीट दंख बा बो कोर्स नति बुसुक सीट दंख आबो रजांनाय 6 तारिख अक्टोबर 5 रनाय हिनि साका बरक हायर एजुकेशन नि वेबसाइट तो एडमिशन लिंक थांगै बरक रेरनाय हिनि सावा आर फरेन जरा आगी एप्लाई खाइमारगलिया फार्स्ट एप्लाई खाइमारगलिया आबागै बरक एडमिशन ताकफोर मांगया आवहाय रगबो गटालके रेजिस्ट्रेशन खाइमाननाय इंगे जरा एडिट खाइमनानि बागै मा करेक्शन खाइनानि बागै खाइमाननाय ते डकुमेंट अपलोड खाइनानि बागैबो खाइमाननाय हिनि सावा इंगे गटालके रेजिस्ट्रेशन खाइनानि बागै बरक खाइमाननाय ताबुक आर फरे फ्रेश के मा खाइनाय बरक आर फरे आगी खाइजाक बा कोनो रिजेक्ट उनखा बा कोनो कोंखा बर आगिनि लॉगिन आईडी बायनो थांगै करेक्शन खालामनानै हिनि साका ताइ मार्कशीट डकुमेंट बो अपलोड खालामनानै हिनि साका इंगाय आगिन हाय 6टा कॉलेज ताइ 15टा कोर्स प्रिफरेंस सिलेक्ट खालामनाय इंगाय औरते सादा तंग इम्पोर्टेंट इंस्ट्रक्शन सादा तंग पुइला साका बरक जरा अलॉटमेंट मालिया बा उको लिस्ट नंखलिया बरक तामुनि कारणे मानलिया अब नाइदि इंगाय आबन बागै करेक्शन खलादि निसावो इंगितेबो साजागो जागो एडमिशन उंगै पाइखा बरक बो देसा जदि ओइनो कोर्स मानानि बागै चान्स मानानि बागै बा निजिनि पसंद कॉलेज मानानि बागै देसा खलायमा पिरोनि सावो इंगे जरा रमदे मेरिट लिस्ट नंगपानो भर्ती इंलिया पसंद माया हनैनाय बरक बो देसा एप्लाई खाइमाननाय तावबके बरक ताइ तालके रेजिस्ट्रेशन खाइनांगिया आगिनि बायनो बरक करेक्शन खलायनाय ठीक खलाय माननाय हिनि सावो इंगाय जरा फीस सबमिशन खाइकिबका ताइ भर्ती बो पाइखा बरक बो भर्ती पाइफानो जे कॉलेज खाइया फीस पेमेंट खाइया बरक आ कॉलेज डायरेक्टली थांगै फिजिकली थांगै मा लायने हिनि सावो इंगाय असंनो जरा सेकेंड टाइम एप्लाई खाइनाय नरंने इंगाय 7 तारिख निसिमे इंगे नरंने बो कॉलेज बुसुक सीट दंख आबोनि बागै 6 तारिख खना लिस्ट रनाय गासंनो कायसा चिकनसा इनफरमेशन नरंनि बागै इंगे आसंनो ते सितन हाय हामबाय।